खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 13 नं चिरां दुवाराव बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे समाव मोनफ्रोम दोलोनि मावथि हान्जाफोरा साखा-फारा जानायखौ मोनफ्रोमबो बियाबाव नुनो मोन्दों। थिग बेबादिनो 19 नं सिटनि चिरां आसाम विधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौ दिनै 13 नं चिरां दुवाराव बरायदों। जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोन 15 बियाबाव माबे मोनसे दोलोआ बांसिन मासि मोनगोन बेखौ फैबाय थानाय 4 मेआवसो मिथिसिगोन। नाथाय बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय सान-हर नाजानायखौ नुनो मोनगासिनो दं। मख'नो गोनांदि बिटिसिआव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा दं, बेनो जाबाय इउपिपिएल आरो बिपिएफ। मोन्नैबो राजखान्थि हान्जाया गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सान-हर नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गाव गावनि राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा लोब-लोब ओंखारबोदों। थिग बेबायदिनो 19 नं सिटनि चिरां बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीखौबो दिनै 13 नं चिरां दुवाराव बरायनाय हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। खोब गोजोननाय मोन्दों जेरै जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सापर्टारफ्रा बिराद स्ट्रं मेन्टेलिटिजों आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव बिटिसिनि 15 थानि गेजेराव 15 थाखौबो देरहासार जानानै सरकार दानो थांगासिनो दङ आरो जों साफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे वेल उइजारफोरा दिनै गाजा गोमजायै ओंखारबोनानै जोंखौ देरहासार होनो आशीर्बाद होनो अननाय होनो थाखाय सापर्ट खालामदों आरो बरायदों आरो बेनिफ्राय रंजाथावना बाथ्रा थाया। एनिवे आं बे बेलायावहाय जोंनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथां, जोंनि गागि दैदेनगिरि बिथांमोन, गायसनगिरि आफादगिरि जोंनि इउजि ब्रह्म बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि नोजोराव आं नैबे 19 नं सिटनि चिरां बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि जानानै 2,17,000 जोंनि भटार्सफोरखौ रायजो राजाफोरखौ दैदेनलांनो थाखाय आंनो दिनै आंखौ बिजाथि महरै सायख'दों। बे बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्रा, जायखौ बिथांमोना आंनि सायाव बिश्वास लाखिनानै बे खामानिखौ होदों, दायित्व होदों। बे दायित्वखौ आं मोजाङै मावलांगोन होननानै आं दिनै प्रतिश्रुतिबद्ध। मानो होनोब्ला जोंनि चिरां सिटनि बियाबावहाय गोबां जेंना दङ, दैबानानि जेंना दङ, सोलोंथाइनि जेंना दङ, लोंनाय दैनि जेंना दं, दै खुरखानायनि जेंना दङ, मेलेरिया टाइफयडनि जेंना दङ, जोंनियावहाय बेवहाय हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि जेंना दङ, जोंनि बेवहाय दाबो जोंनियाव गोबां ओरैबायदि जेंनाफोर दङ जाय जेंनाफोरनि थाखाय जोंनि बे हालामनि मानसिफोरा इक'नमिकेलि डेभेलप जानो हायाखै। बेफोर जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हागोन बेनो आंनि गुबै एजेन्डा जागोन। आरो नैथि एजेन्डा हिसाबै पार्मानेन्टलि जोंनि गेजेराव गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै माबोरै खौसेथि शान्ति गायसननो हागोन बेनो आंनि एजेन्डा। আমার ইউপিপিএল পার্টি বর্তমান বহুত ভাল, কারণ আপনাদেরকে জানে যে বিগত আমি কাউন্সিল ইলেকশন আমি যদিও সাকসেস হ'ব পৰা নাই, কিন্তু সেইটো মানে বাহিৰা ভোট পাই তেওঁলোকে জিতি আজি চৰকাৰ গ্ৰহণ কৰিছে। কিন্তু এতিয়া আমি ইউপিপিএল একলাচলৰ নীতিৰ মাধ্যমত আমি জয়যুক্ত নিশ্চয় হ'ম। আমাৰ 19 নং চিৰাং ST LAC আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেওঁ প্ৰাৰ্থী হিচাপে প্ৰক্ষেপ কৰিছে আৰু আমাৰ ইউপিপিএল দলৰ সভাপতি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বিশ্বাস যে আমাৰ এই 19 নং সমষ্টিটো নিশ্চয় জিতিব। আজি কি অনুষ্ঠান আছিল? আজি ইয়াতে আমাক 13 চিৰাং ব্লক কমিটিৰ পৰা আদৰণি সভা এটা পতা হৈছে। সকলো উপস্থিত হৈছে। আমাৰ 12টা প্ৰাইমাৰী আছে, 12টা প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট, তেওঁলোকে ইউথ আছে আৰু ওমেন্স আছে। সকলো উপস্থিত হৈছে, সকলোৱে আদৰণি জনাইছে আৰু সকলো একাগ্ৰতাৰে কাম কৰিব বুলি একটা আশ্বাস দিছে।